जोंजोंनो फैफानाय सासे लोगोआ नै ओरैबायदि जानांबाय स' लोगोफोर चाइना बर्डारा माबायदि मोनदों? वेलकाम टु नाथुला गाइस wow So guys, nैबे आर्मी केम्प बेनिफ्राय फट' भिडिअ लानो मोनानो दिगदार दंना So guys, थेवबाबो देखायबाय नोंथांमोननो भिडिअ एरि एलाउड गैया होनदों ओमफ्राय सोरबा बुङो आरो एलाउड दङ मोनो गोसोसो नोंसिनि होनो नायबाय मा होनो र' नायनोसै मा जायो ओरैबायदि समायना आरो बिसिनि जायगाया इन्डियान आर्मिफोरनि केम्प बारानिफ्राय बारा जाबोगासिनो लोगोफोर बरफा ओरैबायदि समायना जाबोगासिनो आर्मिफ्रा माजों रायलायो चाइना बर्डार मोननोसै वाव गाइस नै ओरैबायदि समायना गाइस नायलांदो कमेन्टआव खोन्थाहरथार लोगोफोर माबायदि मोनदों भिडिअखौ आरो माबाफोर गोरोन्थि मोनदोंब्ला कमेन्ट खालामदो आरो माने बांद्राय एक्साइटेड जाबाय नालाय माबा माबि बुंग्रोलाबायनोबो हागौ आरो बर'आ बे जाजागोन ना जाजाया सोलानाय जागोन ना दा टेस्टखौ औ नोंथांमोननोबो देखायनोसै लोगोफोर टेस्टआ माबायदि सोलानायनांगौ औ दे जागोन गासिबो जाजोबगोन आं गोनाङाव गासिबो जाजोबगोन माय गड लाइफआव फार्स्ट टाइम जगह है इसको बंद कर दो वेलकाम टू नाथुला जाबाय ओंखारनोसै लोगोफोर स' गाइस ओंखारनोसै नै जायगाखौ मोनबाय नायदो ओरैबायदि गुसु ना वाव वेलकाम टु नाथुला लोगोफोर सान ओंखारबाय जोमैया लोगोफोर नुदोंना नुवाखै जोमैया ओरैबायदि मोजां नुदोंना एसे ओरैबायदि बिरदोंना लोगोफोर स' नोगोद समायना गाइस नै लोगोफ्रा मेमोना फट'शुट लागासिनो फट'शुट स' गाइस बरफखौ दांनायदो बरफ wah ठंडे ओरैबायदि गुसु बल जोनायनि ना लोगोफोर आरो नैबे बिथाङा नै बरफ टेस्ट खालामनो नायनो नागिरदों माबायदि गुसु हाया स' गाइस आंबो जानायनि र' लालायनो गाइस लागाव माबायदि मोनदों आं मन' लांथारबावगोनसो मन लांखाबाय आंबो मन' लांबाय गुसु टेस्ट गैया आरो जेबो दै बायदि ओमफ्राय गुसु दैयानो मजा स' गाइस जों दा गोजौआव थांसै नायलांदो माबायदि गोजौआव आरो ओरै थांनि बरफानो गोदो जोबोद स' गाइस नैबो समायना माबा दङ ओरैबो जेरैबो बरफानो बरफ ना बयबो फट'शुट बयबो इन्जय खालामदों लाइफआव नोंसोराबो सानसे सम फैनो हागोन सानसे सम फैनानै नायफैदो माबायदि बरफाव उन्दुनायनि 1, 2, 3 guys, ready? Whoa! Guys!
Wow! Feeling happy! Woo! 스톱으로 스탑 두바이. Woo! 네 guys. Wow guys, wow. Only wow. बरफानो बरफ सोरगिदिं बरफ ओरैबायदि समायना. So guys, फैबाय नालाय एसे मिन्थिबाय माबा फटक लानांगोन नालाय फटक शुटनि थाखाय आं माबा ससमा लाबोदोंमोन. ससमा लायनि आङो लोगोफोरनाव दंमोन. बिगा लोगो सासे लादोंमोन. बबेथिं थांखोथाय र'. So guys, ससमा गानबाय माबायदि नोखो एक्साइटेड आरोना. दिनैनि दिनाव बयबो माबायदि मानसि नायनो माबायदि फट' शुट लानाय नायनो. ओमफ्राय बैबा मा न'थाय नुदोंना नुवाखैथाय ससमा गाननायजों आं बारा सिनायलाय नङासै. बेजों न' गुफुर नुहुरनायानो आरो समायनाखा न'आबो. अक्सिजेननि एसे प्रब्लेम जाबाय. So guys, ओरैजाय थांखोला ओरैजाय थिनहरफिनबाय गाहायथिं. So बिथिं नायदो आरो माबायदि मोनखो. ओरैजाय थांखोला नालाय माथो फैबाव. नों अफ्राय थांनोबो हायाना. So जों ओरैनिफ्राय गिदिंना फैफिनबाय. ओरैजायनो नायलांदो माबायदि. ओरै थांगोन. So ओरैजों थांनोसै लोगोफोर. ओरैथ' थांगोन नालाय. ओरै थांसै लोगोफोर. ससे थांनायनिसै. बबेथिं थांहैयो बै गोजौथिं थांदों खोमा. मानसिफ्राथ' थांदों र' नायनि. सिक्किम वाव. वेलकाम टु नाथुला. बेनो नाथुला लोगोफोर. सिक्किमनि नाथुला होनो आरो. नोंसोर बायसान्स सिक्किमाव फैदोंबा ना बे जायगा नाथुला होननाय जायगायाव भिजिट खालामनानै नाय. ओरैबायदि इन्टारेस्ट मोनगोन ना. सिक्किमाव फैनाय हाइस्ट मजायानो बावनो आरो नाथुलायावनो. स' नायलांदो माबायदि. ओरैबो गारिफोरखौ नायोबा वाव गाहायाव गारि गोजा. स' गुसुखौथ' दा बुंसै नोगोद गुसु सब गोजोबखाबाय. गोजौआव थांसै जोङो लोगोफोर. वाव माने दस्रा मोनखायो आरो बाव फैबाथाय गोसोखौनो. दा बुंसै एक्साइटेडजोंनो अभार एक्साइटेड जाखायो बाव फैबाथाय. स' नायलांदो लोगोफोर. नायनानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालामथारदो लोगोफोर. नोंसोर नायोल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा सापर्ट खालामा. नोंसोर सापर्ट खालाम अब्ला आंबो एक्साइटेडजों गोदान भिडिअ लाबोनो गोसो जागोन. So guys, enjoy. Woo! Berfili, wow. Naik lookupur. Woo! Love you, Sikkim. So लोगोफोर जों दहाय बैथिं थांदोंमोन ना न' गुफुर नुलायना. बिथिं माने चाइना बर्डार ना माने. बेखायनो थांहोआ आरो ओरैजाय थिनहरफिनदों. ससे थांदोंमोन जोङो. बैसिम थांदोंमोन. ओमफ्राय थिनहरफिनदों आरो बिनिफ्राय बिथिंनो बर्डारा. बै न' गुफुरनि हरिनानो जानो हागौ बर्डारा. स' बेखौनो नायलांदो लोगोफोर माबायदि जायगाफ्रा भिउफ्रा. नायदो बिमोन्दारफोर. बांद्राय सेरावबो थांनो गिथावथाव ना. ओरैजाय नायदो. वाव
ओरैथ' दा बुंसै बरफआनो गुफुर गोजा बैफोर गाहायाव गारि गोजा आरो पार्किं गोजा बियो लोगोफोरजों बांद्राय फट'शुटबो लायासै ओरैनो भिडिअ बानायनानै टाइम थांबाय जा टाइमाबो जासिगोन बारा गोबाव टाइम मोनाखै नालाय आधा घन्टाना बेसिबांल' होनो टाइमा माने जों बिनिफ्राय थांफिनसै आरो ना आइ बर' सिथाबजोब्बाय ओरैबायदि समायना ना गुफुर आइस दा जों बिनिफ्राय थांफिनसै गोजौआव थांनाय जायासै लोगोफोर देखायहैनाय जायासै जों थाब थाङासै नालाय बावनो थाबाय थांनोसै आरो माने बे जायगायाव बांद्राय भिडिअ फट' लानो मोना आरो थेवबाबो नोंथांमोननो देखायबाय जायगा नायै जायगा देखायजोब्बायानो आरो माने बांद्राय भिडिअनि फट'नि एलाउड गैया आरो स' लोगोफोर चाइना बर्डारा ओरै बैनिफ्रायनो ओरै चाइना बर्डार आरो बियो ओरै जाजोब्बाय आरो ओरै बांद्राय ओरै थांहोआ आरो बेनो चाइना बर्डारा लोगोफोर एसे देखायनाय जाबाय नै लोगोफोर सिक्किमाव फैबा माबायदि जायो अक्सिजेननि ओरैबायदि प्रब्लेम जायोना नोंसोर हागोन बायदिबासो फै हाया बायदिबा फैनानै लाब गैया आरो अक्सिजेननि नोगोद प्रब्लेम जायो स' नै जोंजोंनो फैफानाय सासे लोगोआ नै ओरैबायदि जानांबाय मा बुंनो आरोना अक्सिजेननि थाखायनो बिदि जानांबाय स' नोंसोरबा हागोन बायदिबा फै हाया बायदिबा फैनाङा आरोना आरो फैयोबाबो ना नोंसोर ओरैनो गस्ला फिसा फिसौ गान हागोन होननानै गोजांनायखौ सह्य खालामनो हागोन होननानै फैनो नाङा आरो बिदि साननाङा जे नोंसोरो बेफोरबायदि रोजा रोजा गस्ला एरि गानना फैनो हागोन बायदि माबाखौ नायनानै फैदो अब्लादेन जेबो नङा आरो प्रब्लेम गैया गैनाया स' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो शेयारखौथ' खालामथार लोगोफोर आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामथार लोगोफोर ब्लग मोनसे आगारनांगौबा बिदि जायगायाव फैनानै आगारनांगौबा ना नोगोद खस्थ' जायो इडिटनि मानि भिडिअ बानायनायनि माने खस्थ' जायो आरो ना माथो होनबावनो स' भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जाबाय फोजोबनाय जाबाय लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाब लोगो मोनसिनगोन लोगोफोर बेलेग मोनसे टपिक लानानै बेलेग मोनसे जायगायाव बाय बाय लोगोफोर